जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सानखौ बे 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान महरै फालिबोबाय थानाय जादों आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु आफादनि दैदेननायाव आरो चिरां जिल्लानि दैदेननायाव बेवहाय उदखारि बेरेखा सानखौ फालिदों। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय जे जोंनि माहारियावबो मोनसे समाव गावजों गाव जानाय दाङाबाजि आलो मालायजों जानाय दाङाबाजियाव जोंनि गोबां सुबुंनि जिउआ खहा जादोंमोन आरो जोहोलाव सोमला बसुमतारीया बर' माहारिनि सासे आगोमा दैदेनगिरिमोन, जायनिखि बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सोलायनाय लाबोनानै मोनसे जौगासार बर' माहारि दानो थाखाय खामानि मावदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोन्थोर, बिथांनि सान्थौ सानस्रिजों गोरोबफानानै गोख्रोङै मोनसे गोब्राब थासारियावबो गसंथानानै बर' हारिखौ गासैबो जेंनानिफ्राय बोस्रांनो थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन। नाथाय बिथांनि जि अबथिरा जिउ गोमानाया बे मिशन आरो भिजनाव मोनसे गिदिर खहा लाबोदोंमोन आरो बै समाव बिथांनि थैनायनि जि जाथाय बेखौ दुखु मोननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया बेखौ उदखारि बेरेखा सान फोसावदोंमोन आरो दिनै बे थासारिफ्रा लासै लासैनो जोबनानै थांबाय, मोजां थासारि फैबाय। नाथाय उदखारि जि हाबाफारि बियो सोरबा सासे बेक्ति एबा सोरबा सासे मानसिनि साननायजों बबेबा समाव मावनाय जायोब्लाबो इयुननि समाव बियो मोनसे गुबुन मोनसे महर लायो आरो दिनैनि समाव बियो गुबुन मोनसे महर लादों। दिनैबो उदखारिया गुबुन गुबुन महर लानानै समाजाव खामानि मावो। दा गोग्गो समाज दानो थाखाय बे गासैबो उदखारिफोरनि जे हाबाफारि एबा समाजनि गेना गोरोन्थि सानग्रा बेफोरखौ बोखारनो हायाबा समाजा गोग्गो जानो हाया आरो बर' माहारिया बुहुमाव गावनि सिनायथि आरो थामोनथा लानानै थांना थानो थाखाय जुजिबोदों, सेक्रिफाइस खालामबोदों आरो नैबे समाव बयबो खौसे जानानै बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि साननाय हनाय आरो जों बयनिबो जि मोनसे मिजिं बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों आवगायलांनांगौ।